गिबिथारावनो आसाम प्रदेश कंग्रेसनि स्पोक्सपार्सन हिसाबै आरो बिटिआर कंग्रेसनि इनचार्ज हिसाबै आं गर्जन मुसाहारि आरो आंजों लोगोसे दङ चिरां जिल्लानि कंग्रेसनि प्रेसिडेन्ट बिथां सन्जीब औवारि आरो लोगोसे दंबावो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेसनि एक्टिभ वार्कार फंबाय हाबिल आली दिनै जोङो बे समाव गसाइगाव साब डिभिजननि पर्टेल निउसखौ मिडियाखौ जोङो लेंनायनि खारनानो बेनो जे दानि फैबाय थानाय बाय इलेक्शन थामहिनबा उपनिर्बाचन स्पेसियेलि जोंनि बे 28 नं गसाइगाव एलएसिखौ लानानै जोङो जे कंग्रेसनिफ्राय खोब जोङो गोसो गुदुङै खोब सांग्राङै जे इलेक्शननि थाखाय जोङो थियारि जादों दा बेनि सोमोन्दैनो फंनैसो रायजो राजानो बुंथिनो थाखाय गसाइगाव ओनसोलनि बे 28 नं एलएसिनि गसाइगाव एलएसिनि रायजो राजाफोरनो बुंथिनो थाखाय आङो दिनैनि बे मिडिया जिरायनायखौ लेंनाय जादों। सार नोंथाङा बिटिआरनि कंग्रेसनि स्पोक्सपार्सन आरो इनचार्जबो जानानै नोंथाङा कंग्रेसखौ बर'फोरनि गेजेराव नेशनेल पलिटिक्सखौ आजावनो हागोन नामा? डेफिनेटलि कंग्रेसआ नेशनेल पलिटिकल पार्टी जेरै बिजेपिआबो नेशनेल पलिटिकल पार्टी नर्मेलि बे बर' हारिया गोबां बोसोरनिफ्रायनो गावनि हारिखौ मोनसे उदांस्रि होनो थाखाय थामहिनबा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोबां रोखोमनि दावहा जोङो नांबोबाय थादों। दा बै दावहानि समाव बै सेन्टिमेन्टनि समाव बै इमोसननि समाव नंगौ बै समाव आन्चलिक दलनि अनगायै थामहिनबा रिजनेल दलनि अनगायै गुबुन मोनसे सोरबा दल फैयोब्ला बिसोरखौ बर' हारिया जोलैनि हांगारबो होननानै बुंबोबाय थादोंमोन। नाथाय दिनैनि परिबेसा बे नंलिया। नोंथांमोना नायदो 18th सेन्चुरिनिफ्राय जेब्ला राजा इरागदावा जोबथा राजा आरो बेनि उनावहाय तुलाराम सेनापतिया बै बर' रायजोखौ गाबथानानै दोनदोंमोन। खोनानाय बायदिबा ब्रिटिश आमोलाव बिथाङा 50 रां दान बान्था मोनोमोन मासावहाय 50 रुपिससिम। बै अबस्थानिफ्रायनो सोमदोननि समनिफ्रायनो बे बर' हारिया गावनि आथिङाव गसंनो फेरलेबसे हा सोरजिनो होननानै जोङो नांबोबाय थादों। दा बेबायदिनो फैयै फैयै जोङो ओरैहाय उदियाचल डिमान्डखौबो नुबाय, चरण चमर ब्रह्ममोननि पिटिसिनि सोमावसारनाय, रमान स्क्रिप्टनि सोमावसारनाय, बिनि उनावहाय जोङो नै एबसुनि सोमावसारनाय आरो एनडिएफबिनि सोमावसारनाय। बे गासैबो सोमावसारनाया जोंनि बे बर' हारिनि बिखानि थैखौ दै खालामनानै मोनसे गेदेरथार सोमावसारनाय, गिलौ बालौ नाजानाय, गिलौ बालौ हज्रिख्रावनाय, जै बर' हारिनि जै दुलाराय बर' हारि खौसे जा, गोबां खोथा नो बर'लेण्ड नो रेस्ट डिभाइड आसाम 50-50 बेनि गेजेराव गोबां खेब जोङो सावरायनाय जाबाय आरो बे सावरायनाय फिथाइ हिसाबै जोङो दिनै बर'खौ 9थि शेड्युलाव बर' लेंगुवेजखौहाय बर' रावखौहाय 9 शेड्युलाव सोनो हानायाबो बे मोनसे आन्दोलननि फिथाइ। बिनि उनाव जोङो बेबायदिनो जेरैहाय बिएससि सोरजिनो हाबाय आरो बिएससिनि उनावहाय बिटिएससि सोरजिनो हाबाय आरो बिटिसिनि उनावहाय जोङो बिटिआर सोरजिनो हाबाय। दा बे बिएससि बिटिसि आरो बिटिआर सोरजिखांनायनि उनाव जे दिनै बे बर' हारिया दासिमबो बर'लेण्डखौ मोननो हायाखै, बे मोनसे बिराद गिदिरथार सोंलु जाबाय। मा गमामायैनो बे बर' हारिया बे आन्चलिक दलखौ लानानै बा सोरबा स्टुडेन्ट इउनियननि आन्दोलनजों बा सोरबा एनडिएफबिनि अस्ट्रनि आन्दोलनजों बड'लेण्डखौ सोरजिनो हामारबाय नामा? आरो बे सोरजिनो थांनायाव दिनै बर' हारिया बेसेबां गिलु बालु खहा जागोन। सोरबाया जिनाहारि खालामजाबाय, सोरबाया अना खाना सैमा अमाफोर बायदि मै जिब जुनारफोर बायदि गावथार जाबाय, सोरबाया बिमा गैजायै जाबाय, सोरबाया बिफा गैजायै जाबाय, बेबायदि सोरबाया फिसाय गैजायै जाबाय। बे हालोदा जोंनि गेजेराव फैदों। बिनि गेजेरावबो जे जोङो दिनै बड'लेण्डखौ सोरजिनो हायाखै, बर'नो गावनि भबिसतनि थाखाय फेरलेबसे हादे जोङो सोरजिनो हायाखै। दा बेखायनो आं सानदों आरो मा हिस्टरि रिपिट्स इटसेल्फ होनो आरो जोङो बे हिस्टरि रिपिट इटसेल्फआव जोङो मोनफ्रोमबो बोथोरा मोनफ्रोमबो जुगा मोनफा मोनफा सोलायनाय फैयो। बै सोलायनायखौ जोङो थाब बे सोलायनाय बोथोरजों खाब जानानै बे सोलायनाय बोथोरजों मिलायहोनानै जेब्ला जोङो आवगायनो रोङा अब्ला जोङो थालाङो। फर एग्जाम्पल बै समनिफ्रायनो जेब्ला कंग्रेसआ भारतखौ सासन खालामबाय थादोंमोन, राजीव गान्धी, बिनि सिगां इन्दिरा गान्धी दङ, इन्दिरा गान्धीखौबो सुथुरा गावथारबाय आरो राजीव गान्धीया जेब्ला दङ बे समाव उदियाचल डिमान्डआ खोब माने पिक मोनदोंमोन, गोजौ लेभेलाव सौहैदोंमन आरो राजीव गान्धीया मोनसे समाव बुंबायबोमोन जे उदियाचल मिलने में इतना और दूर नहीं है, आप लोग मिलेगा, उदियाचल मिलेगा, जरूर मिलेगा। नाथाय
राजीव गान्धीखौ सोरबाया गावथारबाय उदयसलनि सिमाङा सिमाङैनो थालांबाय दा बेनि उनावबो जेब्ला नरसिम्हा रावहाया भारतनि प्रधान मन्त्रि जायो बे समाव बिथाङा एनडिपिखौ बुंदों नोंथांमोना सभारेननि अनगायै other than sovereign if you have the idea of separation anywhere in any country I am ready to talk with the leadership of NDP without any condition without any ceasefire बिथांमोना गनायाखै आसुगुर गाव गासिबो जोङो सभारेननि गाहायाव फैनो हाया दिनै सभारेनाथ' गोजानो सेपारेट स्टेटखौबो सोरजिनो हायाखै दा बे गासैखौबो जोङो साम आप खालामोबा सानोब्ला जे नंगौ जोंनि आन्चलिक दलनि माखासे डिप्ल'मेसि आरो स्ट्रेटेजिफ्रा निश्चय दिनै बे भारतनि बे डेम'क्रेटिक बिराद बृहत मोनसे डेम'क्रेटिक हादोराव नांगौ बायदि जेबायदि दरजाखौ सौनांगौ बे सौनायनि फर्मुलाया निश्चय जायाखैदां नोंथांमोना मिथिगौ तेलेंगानानि दावहाया आलादा तेलेंगाना रायजो सोरजिनाय दावहाया 50 बोसोरनि बारा बिथांमोना बुङो बिथांमोननि क्लेम मथे 100 बोसोरसिम बिथांमोना तेलेंगानाखौ बिबाय थादों नाथाय तेलेंगाना रायजोआ जायाखैमोन जेब्लासिमनाखि मनमोहन सिं बिथाङा प्रधान मन्त्रिमोन आरो बे समावहाय सनिया गान्धीयानो नेतृत्वखौ लादोंमोन पार्टी प्रेसिडेन्ट हिसाबै बे समाव जेब्लानाखि तेलेंगानानि रायजो राजाफ्रा गासैबो तेलेंगानानि रायजो राजाफ्रा कंग्रेसखौ आजावनानै लायो अब्ला बिथांमोनहा तेलेंगाना रायजोखौबो सोरजिनो हादोंमोन दा बे एखे लाइनावनो आं सानदों मा जे बर' रायजो राजाया जुदि बुजियोब्ला सोलायनाय आरो गुस्लायनाय फिरिजों जुदि गावखौनो गुस्लायनानै नेशनेल पलिटिक्सआव फैयोब्ला निश्चय आङो सानो जोङो कंग्रेसखौहाय बर'फोरनि गेजेराव लाबोनो हागोन आरो बर' रायजोफ्राबो बे सोलायनाय सानस्रिजों जुदि सानोबा गमामायैनो जोङो कंग्रेसखौ बड'लेण्डआव इस्टाब्लिश खालामनो हागोन आरो बड'लेण्डनि सिमांखौबो जोङो जाफुंहोनो हागोन होननानै आं सानो कंग्रेसखौ लानानै आरो बर' माहारिफोरनि गेजेराव बड'लेण्डनि सिमां नुदों नामा डेफिनेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनसे स्टुडेन्ट मोनसे छात्र सन्था मोनसे संगठन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हारिनि सिनस्रि होननानैबो बुङो बेयो जोंनि हारिनि इमोसन जोंनि फिसा फिसौआनो जोंनि छात्रफ्रानो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद जायो दा बे हिसाबै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां नाजाबोबाय बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो दिनैसिम नाजाबाय आरो जोङो मिथिगौ दिनैनि बर'नि 3थि एकर्ड बिटिआर जे एकर्ड बे एकर्डफोरनि मादाव बर' सुक्तिफोरनि मादाव सबसे बर' हारिजों गाज्रिसिन मोनजानाय सबसे बर' हारिसिम सोंखारि जानाय मोनसे सुक्तिफोरनि मादाव बुंनो थाङोब्ला खामानि गैयैसिन माने गोहो गोलोन्दांनि मोनसे सुक्ति होनानै दिनै रायजो राजाजों गनायजानाय दा बेवहाय जोङो जुदि एबसुआ बर'नि मोनसे माहारियारि आफाद आरो बे एबसु थासान्दियाव जे जोङो दिनै बड'लेण्डनि सिमां नुनो हाया हारि गायसननायनि सिमां नुनो हाया आङो बेखौ साना दा आं दहाय होनखानाय बायदि आरो थांनाय बाराव आङो आंनि प्रेस मिटआव बे खोथाखौबो बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो पलिटिक्सनिफ्राय गुगाबोआबा थाबैनो इउपिपिएलजों नांथाबनायनिफ्राय जुदि गावखौ थख' खालामाबा दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादै थानो हानाय नङा होननानै आं बुंदोंमोन बिनिनो सप्ता खनसेनि उनावनो नै दाखालि बै फेक्ट एनकाउन्टारखौ लानानै जोंसार बर' आरो जनक कुमार ब्रह्ममोन नामा बिथांमोननि जेब्ला फेक्ट एनकाउन्टारखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थामहिनबा माहारि आफादा जेबो खोथा बुंनो नागिरियाव नेबाय रायजो राजाफ्रा एबसुआ माबा बुंगोन नामा सानबाय नाथाय एबसुआ सिरिबोबा बुंनो गोसो गैया दा बे समावहाय दाना मा जाबाय जोंनि छात्रफ्रानो जोंनि फिसा जोंनि एबसु छात्रफ्रा फ्रेस फरायसा गथ'फ्रा गावजों गावनो ज' जानानै हाजार लोब लोब खुद्रिनाय दा बेबो मोनसे फिथाइ दा बेखायनो आं बुंदों जोङो कंग्रेसा आङो मा सानदों जे आङो जेखि पलिटिक्सआव थाया मानो नेशनेल पलिटिक्स जाथों बेयो नाथाय आङो बर' हिसाबै आंनि थैया बर'निनो थै जेब्लासिम आङो बर' हिसाबै आङो थांनानै दङ आङो निश्चय बर'लेण्डखौ आङो सिमां नुगोन खारन आङो मिथिगौ मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मानसिनाव मोनथाम दायित्वआ बे दायित्वखौ लानानै जोङो जोनोम जायो एक नाम्बार दायित्वआ बेक्तिगत सासे बेक्तिया इसोरजों मोजां सोमोन्दो थानांगौ होननानै बुंदों आरो द्वितीय नाम्बाराव गावनि न'खरखौ जोथोन लानांगौ होनदों आरो थिनि नाम्बाराव नोंनि समाजखौ नाय बे हिसाबै आंहा आंनि सोमोन्दोआ इसोरजों दङ आरो आंनि न'खरखौबो नायगोन आरो बेनि उनावनो आं माबा सानो होनोबा हारि आरो हादोर सिबिनायखौ आं सानगोन दिनै आं नेशनेल कंग्रेसआव हाबदों नेशनेल कंग्रेसआव हाबदोंब्ला जे आं हारिखौ बावलांगोन बे नङा जेसेबांसिन आङो बर' हिसाबै आङो थांनानै दङ बे हायाव आङो बर'लेण्डनि सिमांखौ आङो नुबाय थागोन आरो जोङो सानदों कंग्रेसनि स्ट्रेटेजि आरो डिप्ल'मेसिया दिनै गाज्रि नङा अंकआ जोबोद गोरलै जोंनि अपोजिशना मेन अपोजिशन होनोबा जोङो दा इउपिपिएलखौनो लादों आरो दा खिन्थु मोनसे बिराद गिदिर गुलुंगुजुं बिथांमोननि गेजेराव जादों बे जाहैबाय मित्र दल एलायन्स मित्र दल एलायन्स दा बावहाय बोरैबायदि इन्टारेस्टिं जोङो सानदोंमोन बिपिएफखौ हारसिङैनो
बिथांमोना केन्डिडेट होगोन साननानै खिन्थु बिथां हाग्रामानि मैया दाखालिनि बुंनाय बायदिबा बिथाङा जे हिमन्त बिश्व शर्माजों रायज्लायनानै बिजेपियाव मित्र थाजाबाय आरो बे हिसाबै जोङो आन्डारस्टेन्डिंआव लोगो हिसाबै जोङो केन्डिडेट होदों खिन्थु दिनै इउपिपिएलनि वार्किं प्रेसिडेन्ट बिथां रोनगोरा बिथाङा बुंनाय मथेब्ला जे मित्र दलाव बिथांमोना हाबाखै आरो बे मित्र दलखौ जोङो गनाया बिथांमोना मानो होखो जोङो बेखौ मिथिया फारसेथिं हाग्रामा बिथाङाबो गावबो बुंदों जे इउपिपिएलआ मानो होखो माब्रै खालामनो बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट मोनसे संगठन बे हिसाबै जोङो मिथिया आरो बे गासैखौबो खेंफोरथि होनो बिजेपिनिनो आफादगिरि भबेश कलिता बिथाङाबो मैयानि निउसाव होबाय जे हाग्रामा अर्थात बिपिएफआ जोंजों जेबो मित्रता खालामाखै दा बे गासैबो गुलाय गुजायखौ नायोब्ला जोङो कंग्रेसआ ओरैबायदि सानदों ओरैनोबो पपुलेसन पेटार्न हिसाबै मुस्लिमानो सिंगल लार्जेस्टखा दा मुस्लिमनि थाखाय दिनैनि भटआ खोब गुरुत्वपूर्ण मानो होनोबा मैया दाखालिसो बिजेपिआ ओरैबायदि जे सिफाजार बे दलकुटि ना गरकुटि बेखौ लानानै जे गिरौ बारौ घटना जाबाय बिथांमोनखौ न' बां होखारबाय आरो अना खाना आसामनि सानै सोद्रोमाखौ बिथांमोना गावथारबाय बे गासैखौबो नायोब्ला बिजेपिनिनो मोनसे फर्मुला जे संख्यालुगुखौहाय आसामनिफ्राय होखारनाय संख्यालुगुखौहाय हारासास्ति खालामनाय दा बे गासैबो जिनिसा मुस्लिम संख्यालुगुनि सायाव बिथांमोननियाव थैयाव मोदोमाव हाबजेननानै दङ दा बेखायनो एबारनि भटआव बिथांमोना इउपिपिएलनो होनाय मानि बिजेपिनो होनाय बिपिएफनि होनाय मानि बिजेपिनो होनाय बे गतिके बिथांमोना बेखौ मिथिगौ जे दिनैनि दिनाव जोङो माबा मोनसे बिकल्प दङ होनोब्ला कंग्रेसआनो बिकल्प फारसेथिं जोङो आदिबासिखौ लादो आदिबासि बिथांमोना मोनसे समाव मिथियास थुदु बिथांनि आमोलाव बिराद मोजां मोनसे बे गसाइगावखौ अकुपाइ खालामनो लादोंमोन आदिबासिनि मोनसे राजत्व आदिबासिनि गांनाय उखैनाय गासैबो सानस्रिखौ बिथांमोना आसाम बिधान सभायाव रिप्रेजेन्ट खालामबोबाय थादोंमोन नाथाय बेखौ बिथांमोनहा जेब्लानाखि बिपिएफआ फैयो बिपिएफआ सेनानै गोबां बोसोर जे बर'नि सासनाव दोनबाय थादों दा बिथांमोनहा कंग्रेसनिफ्राय केन्डिडेट मोननाय मानि बै समखौ बिथांमोना लाबोफिननो मोनसे सिमां नुदों दा बेखायनो आं सानो इउपिपिएलआनो जाथों बिथांमोना बिपिएफआनो जाथों आदिबासिनिफ्राय बिथांमोना एबार हयले खौसे जानानै जेरैखि जाया गावसिनि आदिबासि केन्डिडेटखौ देरहाहोनांगौनि सार्थआव खौसे जागोन दा बेखायनो जों फानो 100आव 80% आदिबासिनि भटआ कंग्रेसआवनो गोलैगोन फारसेथिं बर' भट 45,000 सामवेयार दा बे ओरैबायदि जाबाय इन्टारेस्टिंलि जे इउपिपिएलनि गेजेरावनो माखासे ग्राउन्ड लेभेला प्राइमारि लेभेलाव ओरैबायदि गाज्रि मोनलायनानै दङ जे इलेक्सननि समनिफ्रायनो थाखा फैसा दाहार दङ बे दाहारफोरखौनो क्लियार खालामाखै नोंगौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इलेक्सननि उनावनो केन्डिडेटफ्रा जाहाथे गावबागाव समस्थियाव लाख लाख कौटि कौटि दाहार थानाय फैसाखौ दाहारखौ सुस्रांथों होननानै सासे केन्डिडेटनो जों खोनानाय मथे 10 कौटि सोरनोबा 14 कौटिसिम हरदों दा बे जिनिसा क्लियार जानांगौ नाथाय केन्डिडेटफ्रा बै फैसाखौ गावनिल' दाहारफोरखौ दिन्थिजोबनानै प्राइमारिनि दाहारखौ ब्लकनि दाहारखौ डिस्ट्रिक्टनि दाहारखौ सुस्राङाखै आरो बे दाहारैनो थाबाय दा दिनैसिमबो बै दाहारफ्रा सुस्रांजायाखै बेखायनो प्राइमारिनि इउपिपिएलनि वार्कारफ्रा गावसिनि गेजेराव खोब गाज्रि मोनलायनानै दङ आरो बुंसोलायदों जे जोङो एबाराव इउपिपिएलनो भट होआ बरंसो जोङो गुबुन मोनसे मोजां पार्टिनो होगोन दा बे मोजां पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफ जों सानफ्रामबो नांलायो मिडिया सेलाव नङा होमबा ससियेल मिडियायाव एखे सैमा अमा मोख्रा मावजि होनलायगासिनो दं नेरलायगासिनो दं मालाबाबो बिपिएफनि भटारफ्रा इउपिपिएलनो होनाय नङा आरो इउपिपिएलनि भटारफ्राबो बिपिएफनो होनाय नङा अब्ला बेहायबो बिकल्पआ मोनसेल' बे कंग्रेसआनो जानानै फैदों दा बे गासैखौबो नायोबा गसाइगाव 28 नं बे समस्थियाव कंग्रेस देरहागोना दिनैनि दिनाव 100% रोखा जानानै दङ डिआर नाब्ला रन्जन नाब्ला बिथाङा हारिनि सासे गेदेर दावहारु बै समनिफ्रायनो बर' हारिखौ हारिनि सेन्टिमेन्ट सोजेननाय बर' हारिया जे मोनसे हारि बे हारिया जे राव हारिमु सोदोमस्रि दङ बे गेदेरथार राव हारिमु सोदोमस्रि गोनां हारिखौ जे बर' हारिया फोथांनानै लाखिनांगोन बेखौ फोथांनानै लाखिनोबा बे हारिया गेरेमसा जानांगोन बे गासैबो सिमां नुजेननाय हारिखौ खौसे खालामजेननायफोरनि मादाव बड'फा उपेन्द्रनि लोगो रन्जन नाब्ला बिथाङाबो सासे दा बेखायनो जोङो दिनैनि दिनाव बिथाङा जेलाव दङ ना दैयाव दङ ना हाजोआव दङ ना अबावबा थाखोमानानै दङ बे मानसिखौ नागिर लाबोनानै बे बर' हारिया बर'नि गेजेराव गेदेमा महरै हारिखौ सिबिनो जोङो सुबिदा होनांगौ जों बयनिबो दायित्व दा बेखायनो आं सानो दिनैनि दिनावहाय एक्चुअलि बिजेपि आरो इउपिपिएलआ मा सानदों आं बुजियाखै मैया दाखालिनि इउबिएलनि जे जोनोमखौ जोङो नायोबा बे मोनसे बिराद गिदिर पलिटिकेल खैसार खारन मानो होनोब्ला बिथां प्राणेश्वर सिंह सुरजित सिंह प्राणेश्वर बिथाङा बुंनाय बादिब्ला जे सप्ता खनसे बिथांमोना इउबिएलखौ डिक्लेयार खालामनायनि सिगांनो माने इउबिएलआलायनो बबावबा माने फैसा एक्सटर्सन खालामदों
पार्टियानो डिक्लेयार जायाखै पार्टियानो जोनोम जायाखै बे माहाय मा सोरनावबा ओंखाम जाहैदोंना सोरनावबा दै लोंदोंना सोरनावबा फन हरदों बे बबे लजिकआव जानो हायो बे जानो हाया बाहाय हमजादों बिथांमोननि पलिसिया आरो बिनि उनावहाय दाना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा होनबाय थाबाय गले गले जे अस्त्रधारी संगठने मीडिया आহি ओपेनली जुदि आमाक थिथिनिं दि अस्त्र লৈ পেলাই উমুক গুলা উমুক থুলাম যদি হেইটো কয় ৰঞ্জন নাবলা ডাঙৰীয়েক যদি ইমান দিনৰ মাজত ৰিলিজ নকৰা তেনে হলে আমি অসমবাসী গুলাম बे खोथाखौथ' बिथांमोना होनाखै होनदों मोनसे एंगेलाव होनदों खिन्थु अस्त्र लानानै होनाखै सिगिदोंसो दा बिथाङा बेखौ फाननानै आसामनि मुख्यमन्त्री चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया बेखौ बुंदों बाहाय जोङो मोनसे फोरमान जायो जे बिथाङा रन्जननि रिलिजखौ लानानै बिथाङाबो जिंगासिनानै दङ दा बेखायनो इउबिएलखौ हाग्रायाव थिनहरनानै ओरै खालामबाय रन्जन रिलिजनि दावहा नांनाया रन्जन रिलिजनि बे हज्रिनाया एसे कन्ट्रल जायो नामा लेवारनि खुगायाव संख्रि होनाय जायो नामा बे पलिसिनि थाखाय सोरबाया राजखान्थि खैसाजों इउबिएलखौ जोनोम होदों जोङो बेखौ नुदों दा नाथाय बे बुरबकनि खामानि जादों आङो सानदों दिनैनि दिनावहाय कंग्रेसआ जुदि गभर्नमेन्टआव दङमोनब्ला if today in today's time if Congress was in power we would have taken advantage to release रन्जन नाब्ला दैमारी बिथां खारन बिथांखौ रिलिज खालामनाय लोगो लोगो बिथांनि हाजार हाजार लाख लाख बर' रायजो राजा मोनग्राया बे गभर्नमेन्टखौ मोजां मोनगौमोन आरो बे जागौमोन दा बिजेपिआ बेखौ सिनायनो रोङाखै इउपिपिएलआ बेखौ सिनायनो रोङाखै निश्चय सोरबाया सानदों खोमा प्रमद बर' बिथांमोना आयौ रन्जना फैबा आंनि शेयारखौ सेगोन आयौ रन्जना फैब्ला आंनि शेयारखौ सेगोन बिदि सानदों खोमा बिजेपिनि लिडारफ्रा बिदिसो सानदों खोमा जोंना इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बे भुल बिथांमोना दिनैनि दिनाव रन्जनखौ जेसे हायो एसे गोख्रै रिलिज खालामोब्ला रायजो राजानि साबायसखौ मोनगोन रायजो राजानि अनसायनायखौ मोनगोन आं बेखायनो बुंदों रन्जन नाब्लाया ओरैनोबाबो गावनि थामसाव गखासिगोन आरो आं बिथांखौ वेलकाम खालामदों एडभान्स नाब्ला नोंथाङा जुदि रिलिज जायोबा नोंथाङा कंग्रेसआव फै कंग्रेसआ खारन हारि आरो धोरोम बासिया जासे सरकार खालामग्रा मोनसे भारतनि नियम आरो नीतिजों सोलिग्रा मोनसे पार्टी आरो जुदि जोङो एबाराव जुदि पावाराव फैयोब्ला जोङो रन्जन दैमारिया जुदि दासिमबो बै समसिम जेलाव थायोबा जोङो रन्जन दैमारिखौ रिलिज खालामनाय प्रथम एजेन्डाखौ जोङो सोलायनाया डेफिनेटलि 100% सोलायनाय बिजेपिआ ओरैबायदि मोनसे सरकार सम्प्रदाय असमियाफ्रा होनो नङा होमबा बे माने एखेबारे माने मोनसे नेशनेल पलिटिकेल पार्टी बियो जानो समाया बिजेपिनि जोनोमानो अपोजिशन बिजेपिनि सिगां जनता पार्टीमोन आरो बै जनता पार्टीया बै आरएसएसनि सानस्रिनिफ्राय जोनोम मोननाय दा बे जनता पार्टीया बै भारत उदांस्रि समनिफ्रायनो दङ बिथांमोनहा दा बै समावबो बिथांमोनहा उदांस्रि दावहारुफोरनि बेरेखा थानानै ब्रिटिशफोरजोंथ' सानानै बिथांमोनहा मा खालामोमोन बै दावहारुफोरखौ भारत उदांस्रि दावहारु नांग्राफोरखौ हमहोयोमोन आरमा दा बे एखे रलखौनो बिथांमोना लाबोदों दिनैबो बिजेपिआ माबा मोनसे मोजां सोलोंदों होनबा ब्रिटिशफोरनिफ्राय माबायदि टेक्स लानांगौ बबे सम्पतिखौ सोरनो फाननांगौ बे देशद्रोहिनि खामानिखौनो बिजेपिआ मावबोबाय थादों माबा मोनसे मावदों होनोबा अपोजिशन माने उल्था मावबानो जायो बेखौनो अपोजिशन लायो बिथांमोना दिनै नोङो नायदो दिनै भारतनारिफ्रा गासै भारतनारि सिटिजेनफ्रा दिनै भारताव बेसेबां बिजेपिनि आमोलाव जोंहा हारासास्ति जादों जोंहा दिनै खामानि दामानि गैला स्कुल कलेज गैला साख्रि बाख्रि गैला बेफार बानिज्य बेखार फालांगि गैला अब्ला जोङो मा मावनानै जागोन दा बे गासैखौबो नायदो नोङो दाम आलु थाव संख्रि फानलु गारि मटर सालायग्रा थावा बारायजोब्बाय आरो जों खोनादों एबारावलायनो बे कर्टनि माखासे नै बिथाङा उकिल बिथाङा साबसिन बुंनो हागोन जे कर्टआव जे जोङो दलिलफोर बानाया होमबा एफिडेभिटफोर बानाया होमबा बैनि फिसआ डाबल ट्रिपल बारायजोबसिगोन जाय दलिलखौ जोङो 10 थाखानि बायोमोन जाय दलिलखौ जोङो 20 थाखानि बायोमोन बेफोरनि दामा 200 बेफोरनि दामा 5 भारतनारिखौ बिथांमोनहा खस्थ' होनायनि अनगायै भारतनारिखौ बिथांमोनहा दुखु होनायनि अनगायै बिथांमोनहा जेबो रोङा दा बेखायनो जों सानो बे गासैखौबो नायोबा कंग्रेसआ कमप्लिटलि गोदान मोनसे सानस्रि दिनैनि दिनाव कंग्रेसआ मोनसे गोदान मोनसे सानस्रि राहुल गान्धी बिथांनि सानस्रिया प्रियंका गान्धी बिथांनि सानस्रिया दिनै नोंथांमोना नुबाय कान्हाया कुमाराबो कंग्रेसआव फैबाय नोंथांमोना नुबाय दिनै प्रशान्त किशोराबो कंग्रेसआव हाबबाय बेबायदि एफा मोजां सानग्रा बिथांमोना जुदि माबा मोनसे मोजां नुनानै कंग्रेसआव हाबदोंबा निश्चय माबा मोनसे मावनो आंग्रिखांनानै फैदों
दा बेखायनो आङो बर' रायजो राजा नोंथांमोननो मोनसे साहस मोनसे फोथायनायखौ होनो नागिरदों कंग्रेसआ एबाराव गोदान सानस्रि गोदान गोहो गोदान बोलो गोदान मिजिं लानानै फैदों जोङो माबा मोनसे मावोब्ला हारि आरो हादोर जौगानायनि खामानिखौ मावगोन जोंनि लाइमोन गथ'फ्रा बयबो मोजां फरायनायखौ मोनगोन जोंनि लाइमोन गथ'फ्रा बयबो साख्रिखौ मोनगोन जोंनि लाइमोन गथ'फ्रा बेफार बानिज्य मावनो मोनगोन आरो आं स्पेसियेलि कंग्रेसआव थानायाव आं बेखौ बुंनो नागिरदों जे जोंनि जोहोलाव लाइमोनफ्रा हौवासायानो जा हिनजावसायानो जाया बड'लेण्डआव जेबो कारखाना फेक्टरि साख्रि बाख्रि मावथ'बायनानै जानो जेबो राहा गैया आसामाव गैया बेखायनो जोङो काहा तामिलनाडु काहा महाराष्ट्र काहा केरेला गोजान गोजान जायगायाव ना थफ्ला जुनो थांबाय बायनांगौ माबा मोनसे सिकिउरिटि मावनो थांबाय बायनांगौ बाहाय जोंहा मा जायो जोंनि थालांनाय बिमा हारि आइजोफ्रा जोब खस्थ' मोनो गथ' गथायखौ लेर फिसाय गैयियाव खांनो दिगदार मोनो आरो दानि जुगा गाज्रि बेवहायनो जोंनि आइजोफ्रा सोरबा हौवाफोरजों खारफालांदों बेफोरबायदि घटनायाबो जाबाय थादों दा बेफोरखौ गैया खालामनोबा जोङो बड'लेण्डआव गोबां रोखोमनि फेक्टरि कारखाना बा इन्डास्ट्रिफोरखौ जोङो फसंनांगोन आसामाव जोङो फसंनांगोन दा बेखायनो आंनि मोनसे गेदेरसिन चेलेन्जआ बेनो जागोन जुदि कंग्रेसआ एबार आसामाव सरकार दायोब्ला कंग्रेसआ जुदि बिटिआरआव जुदि सरकार दायोबा जोंनि फार्स्ट एजेन्डाया जोंनि लाइमोनफोरनो जोङो माब्रै साख्रि बाख्रि मावनो थाखाय राहा होनो हागोन जोङो बेखौ लागोन आरो 2 नाम्बारा जाहैबाय जोङो दिनै चाइनाखौ जोङो रुजुनांगोन जायहा मोजां बेखौ रुजुनांगोन जेया मोजां बेखौ जोङो नायस'नांगोन बे जाहैबाय चाइनाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जेरेखम जोंनि गामि मोनफा मोनफा स्कुल थाया होनबा बिथिनाव बेबायदि स्कुलनिख्रुइ बांसिन ITIआसो दङ जाहैदों दा बिसोर मा खालामो साफ्रोमबो गथ'आ लेखा गोरों गथ' नङा सोरबाया लिरनायाव फरायनायाव मुखास्थ' खोब माहिर मोजां जायो राफोद खायसेया खिन्थु आखाइनि हाबाफ्राव एक्सपार्ट जायो टेकनिकेलाव एक्सपार्ट जायो इलेक्ट्रनिक्सआव एक्सपार्ट जायो खेला गेलेनाय बादायलायनायाव एक्सपार्ट जायो दा बैफोरबायदि टेलेन्टखौ लानानै जोङो जोंनि गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो फोरोङोबा बे प्रफेसनेल ओरिएन्टेड मोनसे शिक्षा जागोन दा बे जिनिसखौ जोङो जोंनि बड'लेण्डआव बोलो होनांगोन बे जिनिसखौ जोङो आसामाव बोलो होनांगोन अब्ला मा जाहैबाय जोंनि लाइमोन बा साख्रि गैयै लाइमोन रावबो जानाय नङा अब्लासो जोंनि गामिया देरगोन